बिसायख'थिनि समाव नोंसोरबादि लेखा गोरों लाइमोनफोरा रां लानानै गावनि मोन्थायखौ फाननो नागिरनाया गावनि आरो हारिनि इयुनखौ फाननो नागिरनाय जायाखै होमबा? बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। बांबुरला फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय फैला जे बरगयारी बिथांजों लिरजानाय फैला MCLA आबुं बर' सावथुना फैगौ 25 जानुवारि अक्ट'निफ्राय निउब' एपनि गेजेरजों नुनो मोनसिगोन। नोंथाङा फैला MCLA आबुं सावथुनखौ नायनो गोसो गुदुं जादोंब्ला निउब' एपआव थांनानै 25 जानुवारिनिफ्राय नायनो हासिगोन। गासैनिसिमबो खुलुमबाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैला MCLA बर' सावथुनखौ फैगौ 25 जानुवारिनिफ्राय निउब' एपआव दिन्थिनाय जासिगोन। बेनि थाखायनो जायफोर नोंथांमोना फैला MCLA बर' सावथुनखौ नायनो होननानै हांखुर जानानै दंगासिनोमोन, नोंथांमोन गासैखौबो निउब' एपआव थांनानै 25 जानुवारिनिफ्राय नायनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। फैसा बिनाय आरो फैसा राननाया दानि पलिटिकेल लिडारफोरनि अक्सिजेनसो बरगयारी। दिस इज कल्ड मेनेजमेन्ट। दीपक! यस! नोंथाङा जेसेबांखि हब्राया मानो, जेसेबांखि बाब्राबा मानो, जों नोंथांजों दिनै चेलेन्ज खालामनो रेडि। एसेबां जुदि फैसा दङब्ला मानो थिखा मावबाय दं? इन्डास्ट्रिफोर खुलिनो हाया नोंसोरो? गेट आउट। मुङा जेरै सैमा, जेरावनो मेरावनो आथिं थिखांनानै हासुग्रा, आखलाबो बिदिनो नामाब्रा नोंनियालाय? आइ गथ'। I love you, Sona. I love you too, Sona. Hello, Mandela. आइ बुस्थुफोरखौथ' इउटुबारफोरा बिगासिनो दंना। बै एनिथिं MJ, प्रान्जल नार्जारी, प्रकाश नार्जारी मोना। हाट! बै बड'लेण्ड टाइगाराबो बिदि नामाब्रा? बिसायख'थिनि समाव नोंसोरबादि लेखा गोरों लाइमोनफोरा रां लानानै गावनि मोन्थायखौ फाननो नागिरनाया गावनि आरो हारिनि इयुनखौ फाननो नागिरनाय जायाखै होमबा? बे नोंसोर गामिनि दालांखौसो मावनानै होनो नागिरदों आङो, आरो बे दानसेनि गेजेरावनो बे खामानिखौ मावनाय जागोन। है, जोंहा बिदि लामा दालांजों जेबो सोमोन्दो गैया सार। गोदोनिफ्रायनो औवा जेनलाबजों बारबोबाय। जों दुखिया मानसि, फुजानि मुङाव 1500 हरबानो जागोन सार। मा साख्रि नांगौ आमायसो? गोसोआव दंना आमाय? बिसायख'थिनि समाव जेब्ला आं नोंनि न'आव थांनानै आथिङाव हमनानै भट बिहैदोंमोन, अब्ला मा बुंदोंमोन? गोसोआव दं आमाय? बेसे गोबावजों गथ' गथायनि इयुनखौ लानानै बिसायख'थिनि समाव दाम दर खालामबाय थाबावनो? सारा गैया, मैया क'क्राझाराव थांनायानो फैयाखै। बेलायथो खारखुमाबायानो आरो बेरेफुंजानि। नोंथाङा जेसेबांनो गावखौ सासे मोजां पलिटिकेल लिडार होननानै प्रुभ होनो नाजागोन, एसेबांनो रायजो राजाफ्रा नोंखौ सासे रोंगौथि गैयै आनफिटेड लिडार होननानैसो रेकगनाइज खालामगोन। Now you are the failure leader of this constituency. फैबासो जागोन नामा आंनि मिजिंआ? आद्रासो जागोन नामा आंनि थांखिया?